दिनैनि साना बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थासिगोन। 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि MLA माजेन्द्र नार्जारी सारा दिनै फुंबिलिनि 5 रिंगायाव रुंसारि जालांबाय। बिथाङा कर'ना भाइरास जानानै कर'ना भाइरासनिफ्राय बारग'दोंल'मोन। थिग बे समावनो स्ट्रक बेमारनि गाग्लोबनायाव बिथांखौ GMC ओइच मेडिकेल हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव, बिथांखौ जों बासायनो हादिया। बिथाङा बे संसारनिफ्राय माब्लाबानो एरायलांबाय। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों बेखौनो आं गसाइनि सेराव खर' गंग्लायै आरज गाबो। नोंथांमोना दाबोनो आंनि बड' SD निउज चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय।